खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव राजु नार्जारिया BPF नि जयनिं जानाय बे जयनिं जानायखौ बिथाङा नाटकजों रुजुदों नंगौ नाटकजों रुजुदों BPF नि जयनिं जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन समाव बे समाव BPF राजखान्थि हानजाया जयनिं लानाय हाबाफारि जाबाय थादों आरो बे समावनो राजु नार्जारि बेफ्रुसार बिबुंथि बे समाव राजु नार्जारिया बुंदों बिथाङा बे BPF नि BPF राजखान्थि हानजानि जे जयनिं जानाय बे जयनिं जानाया नाटक होननानै बिथाङा बुंदों नाटकजों रुजुदों बिथाङा मा बुंबावदों नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि डिसप्लेनि गेजेरजों फोरमायनि बिथाङा मा बुंदों राजु नार्जारिया बे समाव BPF राजखान्थि हानजानि जयनिं जानायखौ मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव लाबोदों नंगौ नाटकजों रुजुदों BPF नि जयनिंखौ राजु नार्जारिया बे समाव नाटकजों रुजुदों BPF राजखान्थि हानजानि जयनिं जानायखौ राजु नार्जारिया बे समाव मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव होदों BPF आ माखासे सान बन्द जानानै दंमोन बे समाव BPF राजखान्थि हानजाया माखासे सान बा सिगांनि समाव बन्द जानानै दंमोन होनना बुंदों राजु नार्जारिया बन्द जानानै दंमोन BPF राजखान्थि हानजाया बिथाङा बुंदों बेखायनो बिथांमोना गुबुन दोलोआव दंमोन दा BPF आव फैफिनबाय बिनिखायनो बन्द जानायनि थाखाय BPF राजखान्थि हानजाया बन्द जानायनि थानायनि थाखायनो फिन बिथांमोना बे समाव BPF राजखान्थि हानजायाव फैफिनबाय होननानै बिथाङा बुंदों राजु नार्जारिया मोनसे नाटक जागासिनो BPF नि मानसियानो BPF आव जइन जानाय नंगौ बे समाव बिथाङा बुंदों जे BPF नि राजखान्थि हानजानि जे सुबुंफोर बा मानसिफोर बिथांमोनानो BPF आव जइन जानाय मोनसे नाटक जादों होननानै बिथाङा रुजुदों राजु नार्जारिया सिगांनि समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे गुबुन गुबुन समाव ससियेल मिडियायाव बा समाजारि बिजोङाव बे समाव गोसारनाय मोनसे भिडिअ जे बिथांमोना गिबियाव BPF राजखान्थि हानजायावनो दंमोन बिनि उनाव फिन आरोबाव BPF आवनो गोख्रोंसिन खालामनो थाखाय जइन जादों होननानै बुंदों बे समाव गोबां गोसार जादों बे ससियेल मिडियायाव बे समाव राजु नार्जारि बे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंबावदों हाग्रामा महिलारिया सोर चन्दन ब्रह्म बुंना सोंनायनि उनाव बुंदोंमोन बे समाव हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ सोंदोंमोन जे चन्दन ब्रह्मआ सों बिनि उनाव बिथाङा फिननाय होदों जे चन्दन ब्रह्मखौ हाग्रामा महिलारिया फिननाय होदों बिथाङा मा फिननाय होदोंमोन बै समाव जुदि चन्दन ब्रह्मआ BPF आव खामानि मावफिननो नांगौब्ला फिन BPF आव जइन जाफिननो नांगोन होननानै बुंदों बे समाव हाग्रामा महिलारिया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मोनसे रिपर्टनि गेजेरजों बिथाङा बुंदोंमोन चन्दन ब्रह्मखौ आं सिनाया चन्दन ब्रह्मआ सोर होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बेनि उनाव जुदि चन्दन ब्रह्मआ BPF राजखान्थि हानजायाव जुदि जइन जानो नांगौब्ला बिथाङा फिन आरोबाव BPF राजखान्थि हानजायाव जइन जाफिननांगौ होननानै खुद हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंदोंमोन बेनि उनाव चन्दन ब्रह्ममोन बायदि मानसिया जुदि BPF आव थानानै फिन BPF आवनो जइन जाफिननो नांगौब्ला बे सोंथि खालामदों राजु नार्जारिया बे समाव जे BPF राजखान्थि हानजायाव थाखानानैनो चन्दन ब्रह्मआ जुदि फिन हाग्रामा महिलानि जे दोलो BPF राजखान्थि हानजायाव हाबफिननो जुदि नांगौब्ला बिथाङा सोंथि खालामदों राजु नार्जारिया साधारन मानसिया फिन BPF आव जइन जाना खामानि मावफिननो नागिरदों बेनि उनाव साधारन सुबुंफोराबो फिन आरोबाव हाग्रामा महिलारि जे बुंनाय फिन जइन जाफिननांगौ फिन जइन जाफिननांगौ बायदिनो बे समाव BPF नि मावथिफोरानो BPF नि सोद्रोमाफोरानो फिन जइन जाफिननांगौ होननानै बुंथिदों राजु नार्जारिया गुबुन दोलोनि मावथिफोरा BPF आव जइन जायाखै बे समाव राजु नार्जारिया गुबुन दोलोनिफ्राय गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय BPF आव जइन जायाखै होननानै बे समाव बुंथिदों बिथाङा बुंदों जे गुबुन दोलोनिफ्राय रावबो बेफोरबायदि जइन जायाखै होननानै राजु नार्जारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंदों BPF नि सुबुंफोरानो BPF आव हाबनाय मोनसे नाटक सोलिबाय दं होननानै बे समाव बिथां राजु नार्जारिया UPPL राजखान्थि हानजानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बुंथिनायखौ नुनो मोनदों बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया रोखायै लाबोदों बेयाव फैफिनबाय होननानै दाखालि नोंथांमोना खौरां बिजोङाव नुदों गतिके मोनसे नाटक जागासिनो दं BPF नि मानसिफ्रानो BPF आव जइन जादों बेनि फोरमाना जाबाय दाखालि जोंना आगोलनि BTR नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे चन्दन ब्रह्मआ जुदि खामानि मावनांगौबा BPF आव जइन जाफिननांगोन होननानै
दा चन्द्रन ब्रह्मआबो जुदि BPF आव जइन जाफिननांगौबा होमबा सानदो साधारन कर्मिफ्रा BPF कर्मिफ्रा दिनै BPF आव जइन जानानैनो खामानि मावफिननो नागिरदों। BPF नि मानसिफ्रानो BPF आव जइन जागासिनो दं। गुबुन दोलोनि वार्कारफ्रा BPF आव जइन जायाखै। BPF आव फैफिनबाय होननानै दाखालि नोंथांमोना खौरां बिजोङाव नुदों। गतिके मोनसे नाटक जागासिनो दं। BPF नि मानसिफ्रानो BPF आव जइन जादों। बेनि फोरमाना जाबाय दाखालि जोंना आगोलनि BTR नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे चन्द्रन ब्रह्मआ जुदि खामानि मावनांगौबा BPF आव जइन जाफिननांगोन होननानै। दा चन्द्रन ब्रह्मआबो जुदि BPF आव जइन जाफिननांगौबा होमबा सानदो साधारन कर्मिफ्रा BPF कर्मिफ्रा दिनै BPF आव जइन जानानैनो खामानि मावफिननो नागिरदों। BPF नि मानसिफ्रानो BPF आव जइन जागासिनो दं। गुबुन दोलोनि वार्कारफ्रा BPF आव जइन जायाखै। BPF आव फैफिनबाय होननानै दाखालि नोंथांमोना खौरां बिजोङाव नुदों। गतिके मोनसे नाटक जागासिनो दं। BPF नि मानसिफ्रानो BPF आव जइन जादों। बेनि फोरमाना जाबाय दाखालि जोंना आगोलनि BTR नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे चन्द्रन ब्रह्मआ जुदि खामानि मावनांगौबा BPF आव जइन जाफिननांगोन होननानै। दा चन्द्रन ब्रह्मआबो जुदि BPF आव जइन जाफिननांगौबा होमबा सानदो साधारन कर्मिफ्रा BPF कर्मिफ्रा दिनै BPF आव जइन जानानैनो खामानि मावफिननो नागिरदों। BPF नि मानसिफ्रानो BPF आव जइन जागासिनो दं। गुबुन दोलोनि वार्कारफ्रा BPF आव जइन जायाखै। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिकिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।